मिथिदों आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों। राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय PhD छात्र स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ PhD लागासिनो दं होननानै। अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै। दा बै PhD स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे MBBS फरायाखै MD फरायाखै PhD सो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं। दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा जायनाखि PhD हल्डार आरो MBBS फरायनायनि फारागथिखौ मिथिया। डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो। दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि MCLA जाना दं EM जानानै दं। जोबोद लासिंसिं बाथ्रा। दिनै BTRनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया। BTR मा BTC मा EM मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया। सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समस्तिनि MCLA आरो EM जानानै दं। बे जोबोद लासिंसिं बाथ्रा। কথাটো আমাৰ মুছলপুৰবাসী ৰাইজে জানে। মই সঁচাকৈ মোৰ মুখৰ পৰা ক'লে আপোনালোকে ভাবিব যে মিডিয়াৰ হয়তো মিছা কথা কৈছে। সঁচাকৈ মোৰ কথাটোৱে আমাৰ চৰকাৰৰ কথাটো শুনিছে। যেনেকুৱা আমি আলাৰী চেৰাং বিতাংখী মইতো দৰমহা দিওঁৱেই। দৰমহা দি মই নামঘৰ বনাইছোঁ, মই বাথৌ মন্দিৰ বনাইছোঁ, মই দৰমহা দি শিৱ মন্দিৰত মই পইচা দিছোঁ, মন্দিৰ বনাইছোঁ। আনফালেদি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও আলাৰী চেৰাং দিছে। এই আলাৰী চেৰাংটো আমাৰ BTR চৰকাৰৰ খুব ভাল এটা আঁচনি। মন্দিৰ নামঘৰ মছজিদবিলাকত এই টকাখিনি দিয়ে। আৰু সঁচাকৈ মই আজিলৈকে মোৰ দৰমহাটো নামঘৰত আৰু মই বাথৌ মন্দিৰত মই দি আহি আছোঁ। আমাৰ মুছলপুৰত 3খনৰ ওপৰত চুপা আছে। মই আজিলৈকে কমেও 200ৰ ওপৰত 250-60 এনেকুৱা আজিলৈকে মন্দিৰবিলাকত কাম হৈছে। আৰু মোৰ জীৱনটো মই গৌৰৱ কৰোঁ। মই নিজকে গৌৰৱ কৰোঁ এইকাৰণে যে মই যি কৈছোঁ মই ৰাইজক কৰিছোঁ। खैराबारि ब्लक कमिटिया बर'नि बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों। आरो दिनै BTR ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा 4 बोसोर UPPL नि दैदेनगिरि UPPL नि मावथिग्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब जोंनि हान्जायाव जइन जादों। आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन UPPL दोलोआनो सरकार दाफिननांगौ आरो BTR ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगौ। दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगौ। आरो BTR गोरोबथानि जि दफाफोर बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ बयबो लुबैदों। दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों।